हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं मोनसे शायरि भिडिअ लानानै फैलायबाय। शायरिखौ दैथायहरदों नेम रमन बसुमतारी, डिस्ट्रिक्ट बाक्सा, भिलेज सनाजुलि। बिथांनाबो मोनसे इउटुब चेनेल दं। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन, गासैबो सापर्ट खालामहैबानो जाबाय। बिदिब्ला फैदो बिथां लिरना हरनाय शायरिखौ दान्दिसे सम होनानै खोनासंनांदोनि। मुगै नों आंखौ हाजासे मुगै, थेवब्लाबो आं नोंखौ एसेबां गोरलै गोसोजों बावनो हानाय नङा। सानदोंमोन आं नोंनि अनगा गुबुनखौ सिमां सुजुआ होननानै, नाथाय समनि फाखनजों बुखारलांजाना आंनि सिमां मिजिंफोरा फेलेंसो जानानै थासिगोन। बोरै बावनो हानो आं बै होलांनाय रादायफोरखौ, आंनि बे थाइनै मेगननि बोहैनाय मोदैया जेब्लाबो रानलांनो रोंनाय नंला। नोंल' गोजोनै थादो।